हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोजां खबर लाना फैदों दे लोगोफोर फाइनालि जोंहा एनएसपि स्कलारशिपनि फैसाया माब्ला हाबगोन नेगासिनो दंमोन नङा होमबा जोंहा टकेन नाम्बार फैनायाबो गोबावानो जाबाय किन्तु जोंहा फैसाया एकाउन्टआव हाबाखैमोन जोंहा दायो फाइनालि जोंहा एनएसपि स्कलारशिपनि फैसाया हाबमारबाय दे लोगोफोर नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआवहाय चेक खालामना नायबानो जाबाय फैसाखौ नोंथांमोना नायबानो नुसिगोन आरो सोरनाबा मेसेजबो फैखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननो मैयानि स्कलारशिप पेमेन्ट आपडेटनि भिडिअआवनो खोन्थाखादोंमोन जोंहा फैसाया माब्ला हाबगोन बेसे गोबावनि उनाव हाबगोन आं नोंथांमोननो मैयानि भिडिअआवनो खोन्थाखादोंमोन स्कलारशिपनि फैसाया माब्ला हाबगोन जोंहा फैसाया 72 आवार्स आरो 24 आवार्सनि गेजेरावनो हाबगोन होननानै खोन्थादोंमोन आं मैया नोंथांमोननो जोंहा बुंनाय बायदि फैसाया दायो हाबमारबाय दे लोगोफोर बयनावबो हाबबाय फैसाया गोबां लोगोफोरानो आंनाव कमेन्ट खालामहरबाय थादोंमोन फैसाया हाबमारला नामा थगायबायसो नामा दिनैसिमबो फैसाया एकाउन्टआव हाबफैयाखै बेबायदि सोंहरबाय थादोंमोन जोंहा फैसाया दायो हाबमारबाय दे लोगोफोर नोंथांमोना माने फैसाखौ हाबगोन हाबला गोबां गोनो गोथो सानगासिनो दंमोन फैसाखौनो दाबो एकाउन्टआव मोनाखै टकेन नाम्बार फैनायाबो जोंहा सप्तानैयानो जाबाय नालाय दिनैसिम हाबगोन हाबला बेखौ नोंथांमोना सिन्था खालामगासिनो दंमोन जोंहा दायो फाइनालि फैसाया हाबमारबाय दे नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना फैसाखौ दासिमबो मोनाखैब्ला दसे नेबानो जाबाय फैसाखौ जोंहा खेबसेनो सोजोबनाय जाया नालाय जोंहा बिदिनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि किस्ति सोनाय जायो फैसाखौ माने खेबसेनो हाया नालाय गोबां मानसिनि सोनांगौ जायो दायो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै जोंहा बेयो दानि बावैसो हाबदों 7:42 PM आवहाय 7:42 PM आवहाय नोंथांमोनाबो फैसाखौ मोनबाय जानो हागौ मोनबायबा नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय जुदि फैसाखौ मोनाखैब्ला जोंहा नेबानो जाबाय जुदि सोरबाफोर मोनाखैबा गाबोनफोरबो मोननो हागौ फैसाया हाबोब्ला माबायदि चेक खालामनांगौ फैसाया हाबनायखौ नोंथांमोना दासिमबो मिन्थियाखैबा माने फैसा हाबनायखौ मेसेजफोरबो नुवाखैब्ला सोरनाबा माने एकाउन्टआव होनाय मबाइल नाम्बारा गैयाब्ला माने फैसा हाबनायनि मेसेजआ फैनाय नङा नालाय बेखायनो नोंथांमोना माबायदि नायो आं बेखौ खोन्थानोसै नोंथांनाव जुदि फैसा हाबनायनि मेसेजआ फैयाखैब्ला बेबायदि नायहैबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थागोन नायफैबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आं बे नायनायनि लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै बिनि नाम दङ फैसा हाबबाय आरोना बियो बिथांना आधार कार्ड लिंक गोनां बेंक एकाउन्टआवसो हाबदों नालाय नै बेयाव एकाउन्ट नामफोरा बेयाव खोन्थायासै दायो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै फैसाया हाबदोंब्लाबो बेबायदि आन्डार प्रसेसिं खोन्थागोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय फैसाया बेयावहाय आन्डार प्रसेसिं उइथ बेंक फर पेमेन्ट खोन्थादोंब्लाबो फैसाया नोंथांनि एकाउन्टआव हाबबाय बेयावहाय फैसाखौ माला सोदों बिनि डेटखौ खोन्थायासै माने बेयाव जोंहा लोगो आपडेट जायाखै दे फैसा हाबनायनि डेटआ बेयावहाय लोगो आपडेट जायाखै नोंथांमोना माने फैसाया हाबबाय आरोना बियो नोंथांमोनाव फैसाया एकाउन्टआव हाबबाय बियो हाबदोंब्लाबो बेयावहाय माने डेटआ बेयावहाय ओंखाराखै जोंहा बेयो साननै सानथामनि उनावसो बेयावहाय आपडेट जायो फैसा हाबनायनि डेटआ नोंथांमोना बेबायदि चेक खालामना नायफैदोंबा बिदि आन्डार प्रसेसिंखौनो नुगोन बिदि नुब्लाबो नोंथांनि एकाउन्टआव फैसा हाबबाय दे लोगोफोर आरो मोनसे वेबसाइटआव नोंथांमोना आं नायनानै खोन्थाबावनोसै नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय पेमेन्ट डिटेल्स नैबे बिथांनिया स्कलारशिपनि फैसाया हाबबाय दे फैसाया बिथांना हाबदोंब्लाबो नैबेयावहाय पेमेन्ट क्रेडिट स्टेटासआवहाय माने पेन्डिं खोन्थादों पेन्डिं खोन्थाब्लाबो बिथांना फैसाया हाबबाय एकाउन्टआवहाय नोंथांमोना बिदि चेक खालामना नायफैबानो जाबाय जुदि फैसाया नोंथांनाव हाबाखैब्ला माने बिदि चेक खालामब्लाबो नुफैनाय नङा माने अब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबबाय नोंथांमोना बेंकफोराव थांनानै चेक खालामना नायबानो जाबाय जुदि नोंथांमोना मेसेजखौ नुवाखैब्ला एकाउन्टआव चेक खालामनो हायाखैब्ला माने बेंकआव थांनानै चेक खालामनानै नायहैबानो जाबाय फैसाया बयनावबो हाबबाय कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय नोंथांमोना फैसाया जुदि हाबबायब्ला आरो जोंहा थांनाय बोसोरनि स्कलारशिपनि फैसाखौ मोनबावनांगौ दं नालाय जोंहा बोसोरनैनिखौ मोनाखैमोन 2022-23 जोंहा बेनिखौथ' दायो मोनबाय जोंहा दायो 2022निखौसो फैसाखौ मोनदों नालाय जोंहा बोसोरनैनि फैसाखौ मोनाखैमोन नालाय स्कलारशिपनि फैसाखौ 2022 आरो 23 बेनि फैसाखौसो जोङो दायो मोनदों आरो जोंहा 2023 आरो 24 थांनाय बोसोरनि फैसाखौ जोंहा दायो मोनाखै नालाय जोंहा असमियानिखौसो दायो स्कलारशिपनि फैसाखौ मोनबाय दायो नोंथांमोना बेखौ सोंहरबाय थादोंमोन आंनाव थांनाय बोसोरनि स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन जोंहा नैबे स्कलारशिपनि टकेन नाम्बारा नैबे डिसेम्बर मान्थआवनो फैनो हागौ दे जुदि फैयोब्ला नोंथांमोना आपडेट लाबोगोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय सोर फैसाखौ मोनखो आरो सोर मोनाखै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेटखौ मोनबाय थानो हायो आंनि चेनेलजों